बरायबाय आरोबाव गोदान भिडिअ नोंथां बयखौबो आसा खालामो नोंथांमोनबो मोजाङै दं आरोना। बोथोरा जिबादि गरम खाट्रा डेन्जार जादों। स' भिडिअ आवगायलांसै आं नोंथांमोननो मोनसे बाख्नायजाथाव सोमोनांथाव भिडिअ नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना। स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ। मैयासो हाबा जानानै थांदों आरोना बिथांमोना जोबोद इन्टारेस्टिं आरोना। सानैबो हौवाबो हिन्जाव मेगन नुवा हिन्जावसाखौ नागालेण्डनि होननानै खोनादों आरोना। हौवासाया जोंनि बे गामि खाथिनि आरोना, हिन्जावसाया नागालेण्डनि हौवासाया बे जोंनि गामि खाथिनि। मैया हाबा जादों। स' हाबानि समाव बिथांमोना गावसोरनो बेबायदि दिन्थिफुंदों आरोना मेथाइ रोजाबनानै दामनानै। स' सानैबो मेगन नुवाब्लाबो बोरै दामनानै मेथाइ खननानै मानसिफोरखौ गोजोन होनो हादों आरोना। जोंफोरसो दामनो देनो रोंबावा आरोना, नाथाय बिसोर बेफोराव आखा फाखा। आरो बिथांमोना जबबो दंखायो, बिथांमोना जबबो मावखायो। स' नोंथांमोना नायलां जोबोर इन्टारेस्ट मोनगोन आरोना नोंथांमोना नायनानै। मेथाइखौबो ओरैबायदि मोजां रोजाबखायो नोंथांमोना नायलांबानो नुगोन आरोना। नायलांदो भिडिअखौ बरिया रोजाबखायो आरोना। स' दायो नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बोरै मोनखो? बिसोरनि दामनाय आरो मेथाइ रोजाबनाय माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थादो आरोना। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा साबसक्राइब खालामनानै होदो आरोना। जोबोद मोजां, जोबोद खोनासंथाव, जोबोद मोजां मेथाइ बेफोरबायदि खननो हानाय टेलेन्ट, दामनो हानाय टेलेन्ट बेफोरबायदि आरोना। स' नोंथांमोना माबायदि मोनखो भिडिअखौ ना कमेन्ट खालामनानै खोन्थालायगोन आरो गासिबो अननानै। लोगोसे चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनो दाबावदो। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आरोना, नोंथांमोननो एसेखौनो दिन्थिनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन आरोना। लोगोसे दोनथ'नाय जाबाय, बाय।